दासो मोनफैबाय लोगोफोर सालबारि मेडिकेल सान्दुं गोसाथार 7थासो लादों जौग्रासिखौ मोना पेटला अबेया मिटिं रावबो जायो जाबाय दाबो हाबनो मोना मानसिफ्रानो फिल्टार गरम मोननानै पेटलाया मालाय तरमुस बायनानै लाबाय नै लोगोफोर जोंहा मेडिकेलनिफ्राय फैनानै डाइरेक्ट 30 थाखा केजिनो हा बासफै लांफै बासफै भाजाखौ ला ओइ मोजांनो आपेटला Tiris taka kilo termusa. Video sedang bayang. Hah? Gas kuma sampai sih dong. Dia kayak firla. Bes ya? Bes yang dan Thai juga? Này biết lại cái để mình không ạ? Là lên xem.